Thank you. बे समाव जोंहा आलासि बिथाङा मोनफैबाय आरोना रिंगा सारा जोंनि आलासिखौ बरायना लाबोनो थाखाय खावलायदों आरो फरायसुलिजों बेसे गोजान फैबाय आलासिलाय सासे गार्जेन थागोन बिथांखौबो बिटिआरनिफ्राय आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय आरो बिथां गार्जेनखौ साबायखर थाबाय लोगोसे जोंनि बिजाबखौ लाइ आफाद आगान होनाय लोगो लोगो आंहाबो न'आव आगान दङ गोसोखांनाय फैदों जोंनि मिमांनि लिरगिरिफोरनि जा सुंद' सल' लिरनाय लिरबिदां लिरनायफोर बै समनि थुनफावथिना लिरगिरिफोरनि लिरनाय मिमां होननाय रायखांनाय लोगो लोगो बेफोर गोसोखांनायाव फैयो बा गोसोखांथियाव फैयो बावहायनो जोनोम जानाय बावहायनो देरखोन देरनानै समनि थासारिजों गोरोबनो गोनां बायदियै गुबुन जायगायाव थांनानै फ्राय ओरैनो बोसोरथामनि सिगाङाव फैदों अब्लाबो 30 बोसोरनि सिगांनि बै आगोलनि बाथ्राफोरखौ रोमै रोमै गोसोखाङो जिखियानो जायाथों नोंथाङा जेरावखियावनो था भारतआवनो था नेपालावनो था बांलादेशआवनो था भुटानावनो था बा तिब्बेतनिफ्राय फैनाय बर' जोलैयानो जा बा म्यानमारावनो था बा चाइनानि बबेबा जौयेनावनो था मोनसे बाथ्राखौ गोसोखांनांगोन आं बर' आरो बे बर' सोदोबखौ लानानै जोंनि गोबां बर' दैदेनगिरिफोरा थामोनथानि बाथ्राजों जथायै बिमादै बिबैफोरा हरसेयावनो खुन्दुं थुनसे थुननानै सोंसे सोंनानै दासे दानानै जानजि खाफ्रानो खर' खावखानो आर'नाइ दानानै हरो आरो बे माहारियारि बादनि जोनोम गोख्रों जानो हाबाय मोनसे स्टेपआव जों दावगाबाय गुबुन मोनसे स्टेप जोंहा मावबावनो गोनां दङ बे गुबुन मोनसे स्टेपखौ मावनो थांनायनि सिगां जाय माहारियारि बादजों सोमोन्दो लानानै जोंनि बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइनि 16 नभेम्बर खालि जोनोम जादों आरो बे जोनोम जानाय आफादनिनो आथिखालनि दैदेनगिरि जोंनि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथांखौ नोंथांमोना बा जों माबोरै दावहायाव थांनायनि सिगां जानजि खाफ्रा होनो हानो खर' खावखा होनो हानो जोंनि माराम जानाय थुंग्रिखौ उननानै जोङो दावहाथे जारिमिन लिरनायनि सम फैदों गोदान जारिमिन लिरनायनि मोन्थोरखौ जों बहानिफ्राय जागायगोन जोङो सानफ्रोमबो आवरायो बे बाथ्राखौ आरो आं बेखौनो दिनै मिमां हालामनि 70टा गामिनि थान्दै जोंनि आइ आफामोननिसिम बिदा फंबायमोननिसिम खावलायनो नागिरदों फरायसा फरायसुलिफोरनिसिम आं मोनथाम बाथ्रा बुंगोन जाय जोंनि 21st सेन्चुरिनि माहारियारि बादनि मोन्थोर जेन नोंथांमोनाबो अख्रां गोमसारजासे जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरखौ जोंनि बर'नि आगोमा मेलेमजिबिफोरखौ गागिफोरखौ जोङो थुलुंगा होनो हायो बा इयुन फिरिखौ जोङो जानजि खाफ्रानानै हारिनि थाखाय दावहा नांनायाव जोङो आवगायहोनो हायो बिनि थाखाय जों थुलुंगानि फै जय बर' हारिनि जय बर' हारिनि मिमाङाव बारा गोमा खेबसेबाव जय बर' हारिनि थेंक इउ आरो बेखौनो होनो माहारियारि बादनि मोन्थोर जानाय जि माराम जि मैला बे मैलाखौ हुगारनानै जोंनि गोदान फिरिखौ जोङो थुलुंगानायनि सम जादों गोबां बाथ्रा बुंबाय थायो थांनाय 2 बोसोरनि सिगां गोबां माने नांथा नुंथा आं नांथा नुंथा बर' रावजों बुंबाय
बाथ्राफोरखौबो ओंखारदोंमोन आरो बेवहाय मोनसे बाथ्राखौ सावरायदोंमोन भारतनि मोननै सोलोंथाइमा आं बे बाथ्राखौ बुंबाय थायो आरो बुंबाय थागोन मानोना आंहा बर' फिसा हिसाबै दायित्व दङ मोननै सोलोंथाइमा रामायण आरो महाभारतखौ जारिमिन खालामनो थांगासिनो दङ आं गावनो जारिमिन जों साफ्रोमबो बर' बिमायानो जारिमिन साफ्रोमबो बर' फिसायानो जारिमिन सोरनि सिगां गोदान अन्थाइ मुगा समनिफ्रायनो जोंनि अनसुलि बर' बिमाया गावनि मिजि मिजि आसिजों थुनख'नाय बै खुन्दुंफोरजों दानानै गावनो रं गाब गानानै गावनि हारिमुखौ दिनैसिम फोथांबोबाय थादों आरो बे बेसेबांबा गिदिर हारि जाय बर' बंसखौ रायखाङाब्ला जाय बर' भारतबर्षारि बंसफोरखौ किरात असुर दानब म्लेच्छ होननानै रायखाङालासेनो रामायण महाभारत सलन्थाइमा पुराण उपनिषदफोराव रायखाङालासिनो थानो हायाखै आरो बे बेसेबांबा गिदिर हारिजों लोब्बा थानाय रामायण महाभारतखौ दिनै भारत सरकारा हिस्ट्रि जारिमिन खालामनो थांगासिनो दङ जारिमिन खालामनो जों माबायदि जारिमिन खालामगोन दिनै जुदि जोङो बुंनो नागिरोब्ला नारखो बुदांखौ रायखाङाब्ला रामायणनि बाथ्रायानो फैनो हाया जोङो जुदि रायखाङोब्ला घटोत्कच भगदत्त हिडिम्बा बिथांमोनखौ रायखाङोब्ला महाभारतआनो जानो हाया खिन्थु बे जारिमिनखौ दिनै उरिष्या हालामनि बा उरिष्या रायजोनि उराव जारिमिनावहाय गावसिनि किरात बंश होननानै बिथांमोना लिरगासिनो दङ माखासे गुबुना मेट्रिक पास खालामनानै होनाय गाज्रि दामोन सोरनावबा नांनो हागौ गाज्रि दामोन गाराङा गुसुङै गोलावै क ख ग घ ङ गुसुंस गोलावस होननो रोङै मानसिफ्रा क'क्राझारनिफ्राय फार्स्ट डिभिजन पास जानानै फैदों मानिफ्राय जादों आरो मास्टारा फैनानै बेवहाय आदि फोरोंफैदों बै जुदि एडुकेशननि सेन्टाराव जोंनि गोरायुंफ्रा जोंनि फोरोंगिरिफ्रा जौ बथलजों थाखा फैसाजों जुदि मोजाङै फोरोंनानै बेखौ नागारनानै जुदि फोरोंना हरनायमोनब्ला बा फोरोङालासिनो थानायमोनब्ला जोंनि समाजा बेसेबां जौगाबावगौमोन सेम बुस्थुआनो दाबो जाखोमायो क'क्राझाराव जोंनि गगामुगाव जोंनि मिमाङाव जोंनि लखिमपुराव बे सेन्टारा दङ बेफोरखौ जों मिथिजोबो खिन्थु आं सोदाङाबा नोंथांखौ बोरै सोदांहोनो हानो बर' हारियाव बेखौ दिनै गोनांथि जानानै फैदों जखाय सल' हारि मैया आं मोनसे लामायाव खन्थाइ बानायबोदों बे खन्थाइखौ नोंथांमोना दा आवरायगोन जोंनि गोदान जारिमिनजों खोब सोमोन्दो दङ जोबनायाव आं गोबां बाथ्रा बुंनो नागिरा राजखान्थिजों लोब्बा लानाय बाथ्राखौ बुङा बेवहाय गोबां मिथिबाय जोङो आसाम गभर्नमेन्टजों स्पेसियेलि मिमांनि बाथ्राखौ लानानै आं चिफ मिनिस्टारजों खेबसे रायलायबाय जोंना आदा बिमला बुंनाय लेखा आं चिफ मिनिस्टारजोंबो खेबसे रायलायदोंमोन बेनिफ्राय नोंथांमोननि बेनिनो एमएलए मन्थ्रिजों आं खेबनै रायलायबाय फेरेंगा करिदिम सिन्था करिब नालागे होनो खिन्थु दा बेनि फिथाइखौ मोननाय आरो गायनाया नोंथांमोननि सायाव आं इनडाइरेक्टलि बुंबाय आं सोरनिबा बेरेखायै बुंनो नागिराखै नोंथांनि न'नि सिथ्लाखौ लांगोनाखौ फोसाबनाया नोंथांनि दायित्व बर' हारिया मालायनि सायाव बिराद सोनारो बे सोनारनाय हुदाखौ जों नागारनांसिगोन मिमाङा जोंनि आसामनि बयनिख्रुइबो मुंदांखासिन बर' हालाम बे मिमां बायदि हालामाव दिनै जोङो गोग्लैसोनानै दंबाय दङ बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा आरो बेखौ जोङो पलिटिकेलि फाइट खालामनोबा पलिटिकेलि इउनाइटेड जानांगोन डिभाइडेड हाउसआव थायोब्ला जोंनि जा मिजिं बे मिजिंखौ जों मालाबाबो जाफुंहोनो हानाय नङा बिटिआर गभर्नमेन्टआ जेब्लायबो जोंनि आउटसाइड बिटिसिनि बर'फोरजों नांथाबगासिनो दङ
6.3 नि बाथ्राखौ लानानै जोङो गोसो मोदोम जिउ होनानै खामानि मावगासिनो दङ आरो इसोरा अनोब्ला जोङो सानो 2026 नि एमएलए इलेक्शननि सिगां बे खामानिखौ मावनानै फोजोबनो हागोन मानोना बर' साहित्य सभा आरो आबसुनि बेनाराव जोंनि गभर्नमेन्टआबो 24 आवार खामानिखौ मावगासिनो दङ नंखायनो आसा खालामदों नोंथांमोननि अननाय सिबिनायखौ जोङो मोनगोन गोबांथार बुंनांगौमोन आं बेवहाय पेज 3 लिरनानै लादोंमोन बुंनो होननानै खिन्थु जोंना गाहाय आलासि बिथाङाबो जेरावहाय उदालगुरिसिम थांगोन आंबो जेराव क'क्राझारसिम थांफिनगोन नंखायनो आं गोबां बुंनो होननानै सानाखिसै जेखियानो जायाथों इसोरा अनोब्ला सानसे गुबुन प्रग्रामाव बाहागो लाफैगोन आरो बे बाहागो लानायनि गेजेरजों जोंनि पलिटिक्सनि बाथ्रा समाजखान्थिनि बाथ्रा रांखान्थिनि बाथ्रा बर'फोरखौ फोजोबनोब्ला जाग्लुं लोंग्लुं खालामनानै गावजों गाव बुलायहोनानै बुथारनांगौ होनदों बिसोरखौ अस्त्रजों हाया बिसोरखौ बोलोजों हाया बिसोरखौ मेलेमजों हाया सुथुरा दिनै जोंखौ सोलो लादों जोंनि फिसाफोरखौ ड्राग्स एडिक्टेड खालामनानै फोजोबनायनि बेबस्था लादों बेखौ जों गावनो गाव हमदांनो हानांगोन सोर लादों जों बेखौ नागिरना थांनो नाङा बेखौ जोङो माबोरै बासायनांगोन बेनिसो जों खामानि मावनो गोनांबो जादों गोबांथार बुंनांगौ दंमोन बुंनानै फोजोबनो हाया मिमांनि जारिमिनखौ रायखांनानैबो फोजोबनो हाया जेखियानो जायाथों आं खेबसेबो खावलायदों गाहाय नेहाथारि बिथांखौ जोंनि जा मावनाय दांनाय बिनि सोमोन्दै बिथाङा मोजाङै बुंलांगोन जोंनि सरकारा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इसोरा जुदि अनोब्ला आफा बोराइ बाथौ जिसु ख्रिस्ट ब्रह्मा विष्णु महेश्वरनि आशीर्बादा जुदि जोंनाव थायोब्ला खोब खम दिननि गेजेरावनो जोंनि जा सिमां बे सिमांखौ जोङो जाफुंहोनो थांगासिनो दङ गतिके बेफोरखौ माइकआव बुंनानै एनाउन्स खालामनानै मिथिं दावथिङाव सावरायनायनि बाथ्रा नङा जेब्लायबो जोङो नोजोर होगासिनो दङ जोंनि सरकारा जेब्लायबो दङ थाबाय थागोन हारिया जि खैफोदावनो गोग्लैयाथों माथो जोङो बिखाफोर दोननानै खामानि मावगोन बेखौ बुंथिनाय थाबाय आरो मैया लामायाव सुजुबोनाय दोंसे खन्थाइनि गेजेरजों आं आंनि दिनैनि बे बिबान होजानाय हाबाफारि बेखेवनाय हाबाफारिखौ बेखेवबाय होननानै फोरमायथिनानै होदों खन्थाइनि मुङा आयै दे सिखांदो सोर रैखाथि होबावगोन बर'खौ सिंहनि अरहांहां आखुनिफ्राय ब्लां ब्लां सिनाय ना थिमिनि खुगानिफ्राय मेगन जागा जागा सुथुरनि नोजोरनिफ्राय नोंनि फिसाफोराथ' हनै आलाय सिलाय सोरबा बुंदों दैमालुनि साव नांदों हायैखायनो खालामनो खौसे दाहाजों स्रि स्राय जसोना थादों खायसेबा हज्रि हज्रि बाथ्रा सावग्लिदों गावबा मावाखै मुवा मुंसे मोगथाङारि नङा सान बोलावरियाव गोजावदों निमाहा आयै सोरखौ लाना मिजिं सुजुनो आं मिन्थिगौ आयै नों मानो गाबदों जिफ्लेनाय दबाजों मोदै हुगारदों बिखा सौफ्ले सौफ्ले खामसालियाव जदामले जदामले मानो दाहाजों बुब्लि हगारदों नोंनो दखना गानहोनो रावबो गैलिया आयै आब'आबो बांगाल सारिसो फानफबसै आमायाथ' बिमुंखौनो सोलायखाबाय राव हारिमु आसार खान्थिखौबो फानजोब्बाय आदैया मुखुब गावनि खामानियाव सोर मा जादों उदिस गैया रावनिबो सायाव सिखांदो आयै दाहा दा खालामसै हत'सिराफोरनि थाखाय आंथ' दंना नोंजोंनो सोथाबना उदां अख्राङाव खरलेबसे न'कथि नागिरना गोदान मिजिंनि गोदान न'खर लुखांनो होनना थफ्लानि फिथोबखौ थुमख'फिनदो आयै गाब गोनां आगरजों फाख्रा सिख्रा दखना दाफिनदो आंहाथ' दंखायो नों होनाय गामसा आर'नाइ नों बिथनल' हो आयै आं मा मावनांनाय गमाननि थुरिखौ आं हाहैनोसै दैज्लांनि सिगांनो न' लुहोनोसै सानजाजों माइनि बाख्रि
साहाजों संगोन नमा न'आव ओंखाम ओंख्रि, खोलाजों लुगोन हिसानसालि, सा सानजा गेजेराव थागोन बाथौसालि, सोनाबहा थागोन आं थानो सौरा न', बेनिफ्रायनो जागायगोन इयुन जोलैया गाराङाव गाराङा ख ख। दाउ फिसिगोन, अमा फिसिगोन, बोथोर गोरोबना आबाद मावगोन, आलसिया नङा आं गावनि आथिङावनो गसंगोन, नोंबोसो एसेल' नंखाया आयै, माइनाव बिमानि बोर गोनांखा, बिनिखायनो जेरावबो आखा फाखा, आगुआव जेखियानो जाया, दायो जों रावजोंबो जेना, आयै दे सिखांदो, आयै दे सिखांदो। थेंक इउ, बेखेवना होबाय होननानै आं फोरमायबाय।